सोरनि जाखो बे दामफारा बेलथायनानै थाबाय नै बेवहाय गब्र'नानै नै बङाइगावनिसो ए मा बङाइगावनि ने बाबुमोन ए ओमफ्राय नैबेजोंनो खारदो आरो नै माथो दंगआबो दैबो दङ नै बेवहाय गब्र'नानै थाबाय आरो एकदमबारे नै ओमफ्राय मानसिया थैयाखै दा बाबु ने ए नोंसोर नुदों मानसिखौ औ महाय बैयावसो उन्दुलायबावखादों ए गारि बोखोनो फैगासिनो आस्सा नै बेवहाय बे खावथंआवनो आरो गारिया नै बेलथायनानै दङ खावथंआवनो ओमफ्राय दा ओरैजाय नै बे गारि नाम्बारा बेनो नै लोगोफोर नायनानै ला ओमफ्राय एकदमबारे ओरैबायदि दंग' गोथौआव गोदोलांखादोंना अब्लाबो एसे दुखु मोनबाय ना ड्राइभारा ने बाबु आस्सा आखाइयाव दोलाबदों एसे ने ओमफ्राय दा बेनो बे गारियानो बेलथायदों नङाबाथ' थांथारगौमोनानो बेनो आरो नै एकदमबारे उन्दुदोंमोन बेबायदि दामफारानो बेलथायदों आरो बाव बियो जाहैबाय खालि गारिमोन नै बियो जाहैबाय खालि गारिमोन दा माल लायनो थांनायावनो बेबायदि गोग्लैनानै थाबैदों आरो ड्राइभारा एकदम सिमां नुफ्रुलायदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों ड्राइभारा सिमां नुबोलायदोंमोननो ड्राइभारा सिमां नुबोदोंमोन ना बाबु ने मा सिमां बेयावसो सिखारनो लोंदों ने बोखिनायाव गोलैदों ने बा जेन'बा मा सिमां नुदोंमोन एबा ड्राइभाराबा मोनथिया ने दे खिथाया नै सिङावहाय मानसि हाबबाय बैयाव खानो बोखांनो लाहार फाहार खालामगासिनो दं लोगोफोर दायो बे दामफार बेलथायनायखौ बोखांनाय जासिगोन बिथांमोना नै लाहार फाहार खालामगासिनो दङ लोगोफोर नायनानै ला गारिया नै बेनो ओमफ्राय बेजों लोगोसे नै बै गंसे आरो बेखौबो दायो थिखांसिगोन बोखांनाय जासिगोन बे दामफार गोग्लैनायखौ बेसेबांबा गोथौ हाखराव गोग्लैलांनाय जादों ओमफ्राय दा बिथांमोना बोखांनाय जासिगोन आरो बिथांमोना नायनानै ला हायगासिनो दङ ओरैजाय नै बेखौहाय हायगासिनो दङ आरो नै बे थारफोरजोंहाय ओमफ्राय दा ओरै बोखांनाय लासिगोन दा गारिफ्रा बेवहाय दोनथ'नांनाय जासिगोन आरो नै गारिफ्राबो थाथ'बाय ओमफ्राय बे गारिखौ बोखांनाय जासिगोन ओरैजाय नायनानै ला लोगोफोर ओरैजाय नै गारिखौ बोखांनाय जासिगोन दायो बोखांनाय जासिगोन आरो नै बोखांजेनबाय नै बोखांबाय आरो बेजों बोखांनाय जासिगोन नै दायो दैखोबाय आरो नै दायो बोखोबाय आरो नै बोखोबाय दायो बोखांनाय जाबाय आरो नै लोगोफोर बिथांमोना बोखांबाय बे दंग'आव गोग्लैदोंमोन बे गारिया दायो मा केपासिटि बानायगोन बेखौहाय बुंथ'नो हाया बोखांनो लाहार फाहार खालामदों लांबाय एसे दिखोबाय आरो दायो दिखोबाय दे যাব दे बस ज'आलै बरिया এটা অল্প ঠানিয়া দিবা লাগে এতিয়া এইফালে ঠানিব লাগে অবেয়া
औ एसे बोनानै एकन गेल ऐसे एकदम এইফালে আছে গাড়িটো এতিয়া উঠাই দিছে ওই যে ওই গাড়িটা থানিয়ে আছে এই যে চাইলো गाड़ी नहीं डालो ओरैजाय गारिया एकदम माबा जाजोब्बाय आरो नै लोगोफोर नायनानै ला बे गारि थिखोनायनि थाखायनो बेबायदि गारिया ब्लक जानो हागौ आरो ओइनैसिम दा नोंथांमोना फारियै नायलांबाय थादो लगायनाय जाबाय आरो नै बे खिथुआव लगायनाय जाबाय दा बेखौ लगाय ओरै बोसिगोन आरो नै दा एबारनो हानो हासिगौ लोगोफोर नायनानै ला नै बेवहाय लगायबाय नै बिथांमोना नै लगायबाय लागायबाय नै बेवहाय लागायबाय आरो दा हानो हासिगौ गारिया एक्जास्टलि बोखोनाय जासिगोन आरो एकदम फंबाय बियो औ मा थसन औ बिराद गोजोर नामा बे दिदुङा आस्सा दे नै बे दिदुङा नोगोद गोजोर आरो नायनानै लादो नै ओरैजाय नै बोखोनाय जासिगोन आरो नेउट्रेल खालाम नेउट्रेल दायो हाबाय आरो बोखांथारबाय लोंदो